जोबलायबाय एथ' गोबाव आं बेफोरखौ उदिस लानो बेफोरखौ खबर खालामनो बबेयाव दङमोन आं दिनै सोर दंबावो गासैबो बे संसारखौ नागारनानै थांजोबबाय आं दिनै आइखौ नागिरनानै फैदों सोर खोन्थानो हादों आंनि आइया बबेयाव दङ आरो आंनि आइया माबोरै दं ना आंनि आइयाबो बे बुहुमखौ नागारनानै अरायसमनि थाखाय थांबाय नामा आइया जुदि अरायसमनि थाखाय बे बुहुमखौ नागारनानै थांबायब्लाथ' आं थैनानै थांब्लाबो आं मालाबाबो खेमा मोननाय नङा आं गावनि बिमाखौ एथ' आलाय-आन्थानि खालामलांबाय फिसा थानानैबो गावनि बिमाया आलाय-आन्थानि जानानै थैनानै थांनांबाय दाबायदियाव आंनि आइखौ थैबाय होननानै खोनाबायब्ला आं माब्लाबाबो खेमा मोननाय नङा आयै नों बबेयाव दं आयै नों गोथाङै दङ ना गैला बेखौबोथ' आं मिथिला आयै नों दङ ना गैला संसाराव आयै नों बबे खनायाव दङब्लाबो दा नोंखौ आं माबोरै लोगो मोनहैगोन आयै नोंखौ अरायसमनि थाखाय सुख सान्ति संसाराव आलो गोजोन जाहोनो थाखाय दिनै नोंखौ नागिरदों नाथाय नोंखौ बबेयाव मोननो आयै नों बबेयाव दङ आयै आंखौ खेमा हो आयै नोंखौ गोबां जायगायाव नागिरबाय नाथाय आं जेरावबो मोननो हायासै आयै आंखौ नों निमाहा हो आयै आंखौ नों निमाहा हो बेथ' जोमैसो जोमै नों बेयाव जिरायनानै दङ सोरखौबा नेदों नामा आं रावखौबो नेयाखै मादै आं आइखौसो नागिरदों आंनि आइया बबेयाव दङथाय आं बेखौनो नागिरगासिनो हाजार दिन बारलांबाय जोमै नोंनि गाज्रि आखलखौ नोंनि आइया मुगैनानै लाजिनाय मोननानै न' बां गामि गासैखौबो गारनानै बबे जायगायाव दंहैयो नों दिनैसो नागिरनो मोनबाय आंथ' नोंनि आइया दे गोथाङै दङ आं बेखौ साना बेसेबां दिन जाखो नोंनि आइ गोमानाया नों दिनैसो उदिस लादों दिनैलाय मा नांनानै गोसोखांखो नोंलाय नोंनि आइखौलाय गोसोखांग्राबा बिमानि सायाव अननाय गोनां मानसिब्ला नोङो माब्लाबानो नागिरसिगौमोन माब्लाबानो खबर लासिगौमोन नों बिमा अनग्रा जानो बिमा अनग्रा नों बिमा अनग्रा जाय फिसाया बिमाखौ अनो बियो माब्लाबाबो बिमा सानसे गैयियावनो थानो हाया नाथाय नोंथ' बेसे दिन थांखो बेसे सान हर बारलांखो खै मास खै बोसोर थांखो नों माब्लाबा नोंनि आइनि खबर सोरनावबा लाफेरदों नोंनि आइनि खोथा नों सोरनावबा सोंफेरदों आंथ' सानो नों नोंनि बिमानि गोरबोनिफ्राय सारि जायाखै खोमा बेनिखायनो नोङो अन्थाइ बिखा बायदि थानो हादों नों नोंनि बिमानि गोरबोनिफ्राय सारि जानायमोनब्लाना जोमै नोङो माब्लाबाबो बेबायदि थानाय नङामोन आंथ' नोंखौ जाबायदि आसरित मोनो मालाबा नोंनि आइनि खोथाखौ सानब्ला नों बिमानि गोरबोनिफ्राय जोनोम जायाखै मिथिबाय दिनैसो नोङो नागिरनानैलाय मा लाब जानो थैना थांखांनायनि उनाव नोंलाय मा खालामनो हो बाद हो नोंनि बे दिनैनि मेगननि मोदै फसरनायखौ दिनैनि नागिरनायखौ बाद हो थां न'आव आलो उन्दुना थाहैथां एसि हगारनानै आराम उन्दुना थाहैथां मानोथो बेखार बिमाखौ नागिरनानैलाय सम एगारबायदों नोंखौ बेबायदि गाबनो समाया लामा सामा लाजिनायसो मोनो आं खोनायोसो बिहामजो बिखुनजोसो बेफोरबायदि जालायो बिहामजो खारब्लाबो फिकुनजोआ खबर लाया फिकुनजो खारब्लाबो बिहामजोआ नागिरा बेफोरबायदिखौ खोनायो नाथाय नोंथ' गोरबोनिफ्राय जोनोम जानाय सासे नों फिसाजो बिमानि नों फिसाजोआनो बिमाखौ नागिराब्ला आरो मा बुंबावनो थांदो आराम उन्दुहैदो थां एसि हगारनानै बे सान्दुं गोसा गरमाव मा मोनबाय थादों नोंलाय दासो नागिरनायालाय मा खियाव उरायनोसै बेसेबां आलो गोजोन थायोमोन हारसिं गामिफोराव हाबा दखा जाबा रायजोफोरनि माबा मोनसे समाजफोरनि माबा मोनसे खामानि दामानि माबा मोनसे मिटिं सिटिं जाबायबायब्ला बेसेबां सहाय होयोमोन मावफा दांफा बेसेबां रायजोफोरजों बुरिसाफोरजों ओंखारफानानै सहाय खालामोमोन दाथ' नोंनि थाखायनो नोंनि आइया जिउ दान होनो गोनां जाबायब्लाबो लस गैया बयजोंबो मुगैजानाय रायजानाय खामानिखौनो मावमारबाय आं रायथोंसै सोर मा बुङो बुंथोंसै आंखौ नाथाय आयै आंखौ निमाहा होदो आयै नंगौ आं नोंखौ अननो रोङैखायनो नोंखौ जोथोन लानो रोङैखायनो दिनै आंबो बेबायदिनो खस्थ' मोनफिनदों जेरै नों आंनि थाखाय खस्थ' मोनदों आंबो आंनि फिसानि थाखाय खस्थ' मोनगासिनो नंगौ आयै आं नोंखौ जोथोन लानो रोङैखायनो दिनै आंनि फिसायाबो थोजासे रावनिफ्रायबो जोथोन मोनाखै निमाहा होदो आयै निमाहा होदो मादै
नोंनि आथिङा माबोरै लेंग्रि जाखो? जेब्ला आं गावनि उदैनि थाखाय बिबायारि जादोंमोन, बै समावहायनो जादों बे जाथाया। गारि एक्सिडेन्टजों आंनि आथिङा बायनानै थादों आरो बै दिननिफ्रायनो आं थाबायनो हाया। जेराव मेराव थादलाबायनानै बेबायदिनो सोरबा होफैबा जायो आरो होफैयाब्ला बेबायदिनो थायो। सोरबा लामाथिं थाबायलांनाया अननाय मोननानै सोरबा आखायाव जा दङ बेखौनो होलाङो। बेफोरबायदिनो आङो थांनानै दंबोयोमोन। नाथाय सानसे समाव सासे बिनानाव बियो फैगासिनोमोन आरो आं थिग बे समावनो बिनियाव आं जा हायै थाइसे थाइनै बिदोंमोन। नाथाय बियो आंनि अबस्थाखौ नुनानै जोबोर अनसुलिलाय गथ'आ आंखौ ट्रेन स्टेशनाव गावनो टम भारा लानानै दोनहैयो आरो आं बे जायगायावनो थायो। बेबायदिनो गोबां मानसिफोरनियाव थाइफा थाइनै बिनानै बेबायदिनो मागिनानै जायो। एबारनिफ्राय नों बेफोरबायदि गोदाव सोराव जानाय नंला मादै। जोमैया सम सम नोंनि खोथाखौ गोसोखांनानै गाबो आरो मिजिङा जोमैनो खबर हैनो थांदों। जोमैया फैनानै नोंखौ लानानै थांसिगोन। नों जोमैजोंनो थादो मादै, बे बारावनो जेरावबो दा थांसै। ओइ आफायाबो थांदों? बाबा, नोंनि आफाया जारौ बिबैमोननियाव थांदों। ओइ बुरिया सोर? हामा आफा, नोंनिख्रुइ देरसिन बैसोनि मानसिफोरखौ नों सिनायाब्लाबो माबा मोनसे सोमोन्दो लानानै रायलायनो नांगौ। बै बोराया बै बुरिया बेफोरबायदि बुंनो हामा। बेफोरबायदि सोमोन्दो लानो रोङै मानसिफोरखौ मानसिफ्रा गियानि होननानै बुङा। नों बेखौ सिनायासै होनबा? नों बेखौ आबै जायो, नोंनि मादै जोमैनि आइ। नंगौना? सेहेराया सिगांनि बायदि नंला दालाय बिनिया। गोदो जारौरौ अन्थावथाव सिख्लासोमोन, दाना माथो बुरैरै जाथारबाय। आफा, नोंनि आबैया ट्रेन स्टेशनावसो दङमोन, जोंसो मोननानै लानानै फैदों। बिनिखायनोथ' नुथारलामोन आरो बेखौ। दे बिदिब्ला नोंसोर थाथ'हायै, आं सासे लोगोखौ लोगो हमैनो। स्रांब्रां फै आफा न'आव। दा नोंनि आबैया बबेयाव थांदों, दा फैनानै नुफैयाबा आंखौसो होथारलायगोन बियो। स्रांब्रां न'आव फैदे आफा। जागोन दे आयै। दे, नोंनि फिसाला अख्राङाना बियो एथ' गिदिर जाबाय। गिदिर जाबायहाय, मा होनो, गियानफोरानो जेसेबांनो देरदों एसेबांनो गाज्रि जालांदों। बिमा बिफानि खोथाखौनो मोनसेबो लाया। दानि फिसाफोरखौ रावखौबो बानजायनो हाला। मोजांनि थाखाय बुङोब्ला गाज्रिसो जासै। जेब्ला बिमा बिफाया मोजां बोसोन होयो, गाज्रि बोसोन होनाय बायदिसो मोनो बिसोरो। बोसोनफोरखौ फंसेबो लाया, मानिया। बिनिखायनो इयुनाव बिसोरो गाबफैनो गोनां जायो। लुदुमि, लुदुमि, फिसालाखौ थोनहरलायबाय ना? आं दसे गैयाब्लानो फिसालाखौ न'आव दोना माथो नोङो? बे सान्दुं गोसायाव सोरनि बारियाव दाव गावहैगोन, मा खालामहैगोन, बेरे खावहैगोन। आं दसे गैयाब्लानो नों फिसाखौ न'आव लाखिया मानो? जलदि लिंना लाना फै। दासो ओंखारलांदों आयै। गाबोन समनिनो नै गरम बन्द'आबो खुलिसिगोन। हस्टेलावसो थाहैखायो गथ'आ, बिनिखायनो साननैसो बेरायस्राथोंसै आरो। हस्टेलाव थायै थायै उन्दैनिफ्रायनो गामियाव मा दं मा गैया, गामियाव सोर दं सोर गैया, सोरनि फिसा सोरनि बिमा, रावखौबो सिनायै मोनथियै जालांबाय बियो। बेनिखायनो एसे बेरायहैथों, लोगो दोगो गामिनि मानसिफोरजोंबो एसे बेरायनो नांगौ। हस्टेलाव थायै थायै मानसियानो जेबो सिनाय रोङै जालांबाय। एसे बाहेरायाव थोनहरदों आं बेनिखायनो। जेबो नङा दे आयै, आं थाबनो फैनो होखादों। आयै, नाहरलाय हनै सोर दङ? जोमै बिमाखौ जोङो ट्रेन स्टेशनाव लोगो मोनदों। आयु, नङा माथो। हाबाब, मा मैया महर बिलाय? जोमै बिमा बियो, जोंनि लोगोआ। आयै, माब्रै जाखो महरा? माब्रैथो ट्रेन स्टेशनावसो थाहैलायनाय जाखो बेलाय? आयै, न'निफ्राय फैखांनानै मेंनायखायनो दसे जिरायदोंमोन। बेयावहाय बिखौ गान खनबाय थानाय खोनादों। उनफिननानै नाहरोब्ला जोमै बिमासो। आयै नायलाय, माबोरै अबस्था जाखो? गोदोनि महर बायदियानो गैला आरो ना बियो लेंग्रि जानानै दं आयै। हाबाब, मैया मा खोनाखां बेफोरखौ? नोंगौ, नों लेंग्रि जाबाय? गुबुन बिमाफोरा फिसा जोनोम होनानै फिसानि अननायाव दैदेननायाव मिनि खुसि थांनानै थायो। फिसाफोरजों नायजायो, खुसि जायो। नाथाय आं जोमैखौ जोनोम होनानै आं गावसो संहार जानानै दङ। जोमैनि अयथासार आखलाव लाजि मोननानै न' बां गारना थांखांनायनि उनाव गारि एक्सिडेन्ट जानानै आं दिनै बेफोरबायदि अबस्था। सुनि, नों बिथिं जोंनि न'आव दंफैयो। आं आरो बै लामायाव जोमैखौ लोगो मोनदों। जोमैया नोंखौ नागिरगासिनो। 1000 दिन थांबाय, नोंखौ खबरानो गैया। जानांगौ बे गसाइनिनो माया गेलेनाय। नों बिथिं आंनि न'आव दंफैयो, बिथिं जोमैया नोंखौ नागिरनानै मोनैनि दुखु गाबनानै दङ।
लोगो मोनदोंमोन आं सोंदोंमोन मा जादों नोंनि खोथा बुंखांनायलाय रागाजों आंबो थिगसे रायनानैसो फैबाय जोमैखौ बेसेरा दाबा मा बुंहैयो जोमैयाबा रायजानानै दुखुसो मोनबाय बायदां बेसेरा रायजानानै मिजिङा थांदों आयै जोमै लाहारि न'आवनो थांदोंमोन जोमैनो खबर हैनो जोमैनि न'आव थांबा बहा जोमैखौ लोगो मोननो जोमैखौ दासो लामायाव दोखो रायना फैदों आं लोगो मोननानै दे बेफोर उनाव जासिगोन ओमफ्राय बिनो जानो माबाफोर होबायना होआखै होबाय आं बिनो ओंखाम संनानै होबाय दे मोजाङानो जाबाय हे सर आं दे नोंखौ लोगो मोनफिनगोन माब्लाबाबो सानथाराखैमोन मिथिबायना आंथ' नोंखौ बे संसाराव गैलादां होननानैसो साननानै दङमोन थांनानै दङ मुलाम्फा गैयै बिबायारि जानानै दङ नों मिथिगौ ना जोमै मोना माब्रै दङ बिसोरनि संसारा माब्रै दं मा होनबावनो गोदाव सोराव जालांजोब्बाय बिथिं नोंबो गैला बिथिं बिहाव बिखुनजोबो थैलांबाय बिसोरनि संसारखौबो रायखोमानाय बायदिसो जालायलाङो मा होननानै बुंबावनो गोदाव सोराव थेर बेथेर दङ बिदिनो मा जोमै बिखुनजोआबो थैबाय औ थैबाय न'आव रावबो गैला दा गावसोर बिजावजालिल'सै मा होनबावनो आरो बिसोरनि संसारखौ खोनाबा दुखुसो मोनो नै साबिफा खामाय गैया दामाय गैया बेबायदि बेसेबां उदां उदां थानो बेबायदि जों न'खरा माबोरै सोलिनांगौ जाखो नों माबा मोनसे मावदो मा मावनोब्ला आजिखालि माबा मोनसे मावनो होनबाबो आखायाव फैसा गैयाब्ला मा फुगासिनो मा मावनो फैसा दङ नोंनियाव फैसा दङब्लालाय हर मावगोन आं मा मावनांगौ आंनियावलाय बबेनि फैसा थानांगौ जाखो नों मावगोन होननानै बुङोब्लालाय हनै ओइ रुफाथिमोननि गुदावहाय माबा फैसा सुद होयोनो आं बेफोरखौ लाथ'नानैब्लाबो नोंनो होगोन नों गुन्दै बेफारिफोरखौनो मावदो नामा गुन्दै बेफारि मावाब्ला मैगं थाइगं बेफारिफोर जादो आरो जुदि नों बेफोरखौबो मावा होननानै बुङोब्ला नोंथ' खानायबो मोजाङैनो सिननो रोंखायो माथो नों दखान मोनसे खुलिनानै बेयावनो खानाय सिनग्रा नापितखौनो जादो नों बहाबा थाखा मोनगोन बायदि मोनदोंब्लालाय रायलायनानै लाना फैग्रोदो थाखाखौ बिनि उनाव मा मावनाय जायो नायनोसै आंथ' नोंनो सिगाङावबो गोबां मालायफोरनि दाहार लानानै नोंनो फैसा होफैबाय बेफार मावथों माबा मोनसे बिजनेसफोर मावथों होननानै नाथाय नोंथ' फैसाफोरखौ बिथिं जानानैनो फोजोबो बहा बेफार जानोसो होनाय बायदि जायो ओमफ्राय उनाव सुदखौ मारिनो आंसो थैयो बे बाराव हले नों बिदि खालामनो मोना मिथिखा दाउछाला हौवानि सायाव फोथायनाय गैयाबा मानो थोनो गावनो लामाबो दिन्थिनानै होयो ओमफ्राय आरो गावनो आंखौ गियो अब्ला आं मा मावनो मावा आं जेबो रागा दाजो नोंनो सिगां बेफोरबायदिनो फैसा सुद होयै आंसो गोबां थैयो नालाय खस्थ' मोनो बेनिखायनो बुंदों आरो दे बे बाराव फोथायनाय लाखिबाय नोंनियाव नों मोजाङैनो बेफार मावदो आं फैसा सुदखौ रायलायहैगोन माब्रै जाबावगोन गावबो आइडिया गैया हिनजावा आइडिया होब्लाबो हिनजावनि बोसोनखौ माब्लाबाबो गोसो गोथारै मानिया बेबायदिजों माब्रै न'खर डेभेलप जानो हौवा मानसि जानानै हिनजावखौ दैदेननांगौनि बिबाना हिनजावासो उल्था हौवाखौ दैदेननो गोनां जायो संसार जानायाव हौवा मानसिया गोगोम नङाब्ला संसारा माब्लाबाबो गोजोन जाया हे सर संसाराव हाजार हौवा थानानै बेफोरबायदि मूर्ख गादा बुजायबाबो बुजायख'नो हायै बेफोरबायदि आग्लायनाय हौवाखौसो मोनबाय आं